बे समाव आङो गारिनि मोननैसो आं रुलफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनो नाजादों। जोङो लामायाव गारि सलायो हय जोंहा लामायावहाय जि लाइनफोर दङ बे लाइननि जोंहा मोनफा मोनफा मिनिं दङ। दा बेखायनो आङो बे लाइनखौहाय नोंथांमोननो दिन्थिनानै आङो फोरोंनो नाजादों। हयथ' गोबाङा मिथिनोबो हागौ बा गोबाङा मिथियाबो जानो हागौ। दा बेनिखायनो जायफोरा मिथिया बिथांमोननि थाखाय बियो हेल्पफुल जागोन आरो आं बेनिखाय दायो पिक्साराव खिथिनानैनो आङो मोनफा मोनफा आङो नोंथांमोननो बे जे लाइनाव जोंहा गुफुर कालार होयो जे जयेन आरो मोनसे जयेन गैयै थोंजोङै दा नै बेफोरखौहाय आङो नोंथांमोननो खोन्थिनानै होगोन। नोंथांमोना नायलांबाय था आरो सापर्ट खालाय आरो आङो जुदि नोंथांमोना जुदि सापर्ट खालायोब्ला आं नोंथांमोननो किसुमान रड साइननि बेफोरखौबो आङो फोरमायनानै होलांगोन बर' रावावनो। नै नोंथांमोना नायदो बेवहाय जोङो नुनो मोनगोन नैबेखौ नाय नैबेबायदि कालारा जोंहा लामायावहाय मोनथाम रोखोमनि थायो लामानि कालार जोङो बाहायनाया जाबाय ब्लेक कालार बाहायगोन, व्हाइट कालार बाहायगोन आरो येलो कालार बाहायगोन। आं गिबियावनो नोंथांमोननो बुजायनानै होनो सानग्रोबाय जानाय जि ब्रकेन लाइन बेखौ बुङो जोंहा ब्रकेन लाइन। बे ब्रकेन लाइननि मिनिङा जाबाय जोंहा जेब्लानोखि जोङो गारि सलायलाङो नै बिथिंहाय नोंहा साइडआ जेनेबा हमनानै लानाय बे साइडथिं बे साइडथिंब्लाबो जोङो माब्लाबा जोङो मा खालामो नै बैथिं मालायनि साइडथिंहाय जोङो ओरै थांलायो। खिन्थु बेयाव मा बुंदों जोंखौ जेब्लानोखि सिंगल ब्रकेन लाइन चेन्जिं लेन्स इज पारमिटेड होननानै बुंदों। जेब्लानोखि नोंहा बैथिं नोंनि बे लामाथिं माबा मोनसेफोर उसुबिदा दङ नोंनि साइडथिंजाय बे समायाव नोङो मा खालामनो हागोन बैथिं जुदि जेबो उसुबिदा गैयाब्ला मालायनि साइडथिंबो नोङो ओरैहाय थांनानै नोङो गावनि साइडथिंहाय बेयो फैफिननो हायो आरो जायनि थाखाय जोङो गावनि साइडखौ लायालाबानो मालाबा मालायनि साइडथिंजोंबो ओरै थांनानै ओरै फैफिननो हायो आरो मोनसे खोथा नोंथांमोना गोसोआव लाखि नैबेखौ नाय बेखौ बुङो जोंहा सलिड लाइन। सलिड लाइन नैबेखौ नायबानो जाबाय नैबेयाव बुंदों सलिड लाइना सिंगल सलिड लेन चेन्जिं इज डिसकारेज। जेब्लानोखि बे सलिड लाइन नैबेबायदि जेब्लानोखि थबस्र' गैया नैबे जाबाय मा नोंथांमोना नैबेयावहाय नैबे लाइनखौहाय क्रसिं खालामनो मोना। डिभाइडार बायदि आरो माने नैबेयो बै मालायनि साइडथिंजाय हाजार नोंनि साइडथिं उसुबिदाफोर दङब्लाबो माबा मोनसे ट्राफिक दङब्लाबो लामा गाज्रिब्लाबो नोङो बैखौ नियम मथे जोङो बैथिं ओरै बारलांनो मोना आरो ओरै बारलांनो मोना। बे गावगाय लाइन गावगाय नोंहा बिथिंबा बिथिं थांनांगोन बिथिं फैब्ला नोङो बिथिंनो फैनांगोन आरो नोङो मालायनि साइडथिंजाय ओरै बारलांनो मोना आरो। दा जोंनियाथ' नै बेबायदि मोनो नालाय जों जेब्लानोखि सिटिफोराव गारि सलायहैयो गोबाङानो जोंहा मोनथिया नालाय बेयावनो फाइन होनो गोनां जायो आरो जोंनि बेबायदि गुफुर लाइन सलिड लाइन नुसेयावबो जोङो ओरै मालायनि साइडथिं थाङो। खिन्थु नैबेयो मालायनि साइडथिं ओरै थांनो मोना बिथिं थांनाया लेफ्टथिं थांनांगोन नै बिथिं फैनाया बिथिं फैनांगोन नै बै लाइनखौ बिथिं बारलांनो मोना। आरो जोङो नैबेखौ नायनो सिंगल येलो लाइन भेहिकल्स ट्राभेलिं इन आइदार डाइरेक्सन मे पास व्हेन इट इज सेफ। नै बेदों बे येलो कालारबाबो बे सलिड लाइन बेदों कालाराल'सो बेलेग बेलेग नाय खिन्थु नै बे येलो कालारा नै बेबायदिनो मिनिङा सेम दै बेबायदिनो मिनिङा सेम। जुदि नोङो प्रयजन जायोब्ला नै बिथिं नोंहा हमनानै ला माबाफोर ट्राफिकबो थानोबो हागौ बे समायाव नोङो गावनि साइडआ लेफ्टथिंब्लाबो ओरै मालायनि साइडथिं आगदाथिं थांनानै ओरै गावनि साइडथिं नोङो फैफिननो हागोन आरो जुदि प्रयजन जायोब्लासो जुदि सेफटिब्लासो सेफब्लासो बिथिं जुदि जेबो उसुबिदा गैयाब्लासो आरो जेबो उसुबिदा गैयाब्लासो बिथिं नोङो ओरै थांनो हागोन। दानियाबा नाय आरो नैबेबो येलो लाइन बे येलो लाइना जोंहा ब्रकेन लाइन खिनिया मोनो दै ब्रकेन लाइन पासिं इज एलाउड व्हेन सेफ। ब्रकेन लाइनाबो सेम बे ब्रकेन लाइननि मिनिं जेसेबांखिनि दङ नै बेफोरबो सेमानो जायो नै बे गुफुर बायदिनो सेम। जोङो प्रयजन समायाव गावनि साइडआ जुदिअ लेफ्ट साइडथिं नोङो नांगौ समायावहाय नों ओइ मालायनि साइडथिंबो ओरै थांनानै नों ओरै फैफिननो हागोन। जुदि नै बिथिं सेफब्लासो राइट साइडनिया जुदि सेफब्लासो नोङो नै बिथिं ओरै बैफोराव जेनेबा हाखर हालाबो थानो हागौ ट्राफिकफोर थानो हागौ बे उनाव नोङो ओरै दाननानै नोङो मालायनि साइडथिं थांनानैबो नोङो गावनि साइडथिं नोङो ओरै फैफिननो हागोन। मोनो होननानै जे नोङो एनि टाइम मालायनि साइडथिं जे राइट साइडथिं सलायनो हागोन बे नङा। जुदि सेफब्लासो होननानै बुंदों बिथिं जेरै जेबो उसुबिदा गैया जुदि ट्राफिक गैया बा नोङो बारनो हागोनब्लासो नोङो ओरै थांनानै गावनि साइडथिं फैनो हागोन। खिन्थु नैबेयो एसे बेलेग आरो नैबेयाव मा नुदों सलिड लाइनबो नुदों आरो ब्रकेन लाइनबो नुदों। नैबेयाव नायदो नोंथांमोना ब्रकेन लाइन एन्ड सलिड लाइन इउ मे पास अनलि व्हेन इट इज सेफ एन्ड दा ब्रकेन लाइन इज अन योर साइड। नै बिथिंनियाबा हले नैबेबो नाय मोनसे सलिड लाइन मोनसे ब्रकेन लाइन नुदों नै बिथिं साइडनिया जाबाय नोङो नै बिथिं ओरै बारलाहैनो मोना राइट साइडथिंजाय नोङो बारलाहैनो मोना दै नै ओरै बारलाहैनो मोना नोंहा जुदि बिथिं थांदोंब्ला नोङो बिथिंनो थांनांगोन। जुदि नोंहा बिथिं फैनाया लेफ्ट साइडआ जुदि नोंहा बे ब्रकेन लाइनथिं गोग्लैदोंबा खिन्थु बे ब्रकेन लाइना प्रयजन समायाव नोङो ओरै थांनानै ओरै फैफिननो मोनगोन। खिन्थु नैबे सलिड लाइनखौहाय नै बिथिं ओरै बारलाबोनो मोना नोङो नैबेखिनियाव जोंहा पिक्सार खायसो एसे खाथि खिथिदों खिन्थु नैबेखौ नायबानो जाबाय नैबेयो जेब्लानोखि जोंहा लामाफ्राव थागोन नैबेयाव एसे गेप्स थागोन आरो गेजेरावहाय नैबेयो एसे गेप्स थागोन नैबेयो। दा बेनिखायनो नोङो प्रयजन समायाव बे ब्रकेन लाइनाव जुदि गावनि साइडथिं गोग्लैदोंब्ला नैबेखौ नोङो ओरै फैनानै नोङो नैबे गेप्सथिं ओरै माबानानैहाय नोङो फैनानै ओरै गावनि साइडथिंहाय फैफिननो हागोन आरो बिनि मिनिङा जाबाय। आरो नैबेयाव नाय डाबल सलिड लाइन न' पासिं एलाउड नै बेदों आरो नैबे येलो व्हाइट कालार नैबेदों सेम दै मिनिङा नैबे व्हाइट कालारदों नैबे येलो कालार सलिड लाइन मोननैदों सेम बेबो गावगाय साइड गावगाय बिथिं थांदोंब्ला नोङो बिथिंनो थांनांगोन बिथिं फैदोंब्ला नोङो बिथिंनो फैनांगोन आरो मालायनि साइडथिं बारलानो मोना हाजार बिथिं ट्राफिकआनो थाथों हाजार माबा मोनसे थाथों बिथिं नोङो ओरै थांनानै नोङो ओरै फैफिननो मोना। माथ्र' नोङो मा खालायनांगोन नोङो गावगाय साइडथिं थांदोंबा गावगायनो थांनांगोन बिथिं फैदोंब्ला नोङो बिथिंनो फैनांगोन आरो बेखौ गोसोआव लाखि। दा जोंनियाथ' जानला मानला सलायबायो मालायनि साइडफोरथिंबो नै बेफोरबायदिखौ जोङो बेबायदियाव सलायबाय थाबाय नालाय दा बेनिखायनो जों गासिखौबो रुलफोरखौ जोङो समान होननानै साननानै लायो आरो दा बेखौनो नायनानै ला नैबेयाव व्हाइट कालारबो जानोबो हागौ दै व्हाइट कालार आरो येलो कालार नैबे सेम जायो। आरो नैबे ब्रकेन लाइनखौ नायबानो जाबाय नोंथांमोना
जादोंमोन नै बेबो ब्रकेन लाइन सिंगल येलो लाइन भेहिकल्स ट्रेवलिं इन आइदार डाइरेक्शन मे पास व्हेन इट इज सेफ नैबे बेबो मिनिङा सेम नैबे मिनिङाबो नै बेबायदि जेब्लानोखि सेफ नोङो मालायनि साइडथिंबो थांनो हागोन बे हाइवेफोराव बेफोर रड साइनफोरखौ बाहायनाय जायो आरो नैबेफोराव आरो नैबेखौ मोनसे खोथा गोसोआव लाखि नैबेफोरथ' जोंनियाव बाहायबाङा दिसुन अब्लाबो जों जेब्लानोखि माब्लाबाफोर सिटिफोराव थाङोब्ला जोङो नांगौ जायो आरो नाय टु ए लेफ्ट टार्न लेन drivers traveling in opposite direction share this lane for lane turns marking may be reversed marking may be reversed बुजिखाबाय दां ने reversed जेब्लानोखि जोङो माब्लाबाफोर गिदिंगोनबाला नैबे मार्क होनायथिंसो जोङो नैबे कार्ड लाइन होनायथिंसो जोङो बेक खालाय बा सिगांथिं ओइथिं गिदिंगोनब्लाबो जोङो ओइथिंसो ओरै गिदिंलांनो हागोन आरो बैथिं जानला मोनला किसुमानाव जोंहा बे कार्ड सिन होयैथिं हाया आरो बेबायदियाव बुजिबाय दां ने जा बिदिनो गोबां रुल दोङो बिनिखाय जोङो नैबे बायदियाव सलायबाय थाग्राखाय जोंथ' बिदि सलायो नालाय बांसिन जोङो जों गोसो बायदि बिदि सलायनो नागिरो आरो दा मोनसे खोथा नोंथांमोना गोसोआव लाखि जेब्लानोखि नोंथांमोना नैबे सलिड लाइना जोंहा नैबे ब्रकेन लाइननि नैबे जिंथिंबो जोंनि लकेल लामाफ्राव होनाय नुनो मोनो जुदि जों बे सलिड लाइनखौ नैबे साइडथिं जुदि सलिड लाइन दंब्ला बेखौ जोंहा बारलाब्लानो बिथिं खैफोद दङ आरो बिनि मिनिङा जाबाय बिथिं बे सलिड लाइनखौ जोंहा बारलाब्लानो खैफोद दङ बेखायसो जोङो नैबे साइडथिंबो जोङो बे सलिड लाइनखौ नुनो मोनो आरो ओरै गुफुर लाइन थोंजोंखौ आरो दा बेखौनो गोसोआव लाखि नोंथांमोना बेफोरो आंबो सिगाङावहाय सानोमोन बेयो ओरैनो कालारल'सो दं गेजेरनि मिडलनि मोनसे कालार दांनानै आरो नैबे सलिड लाइनाव नोंथांमोना आन्दाज खालाय जोङो जेब्लानोखि दालांफोर मोनो दालांफोरावहाय जोङो अभारटेक खालायनो मोना जोङो गावगाय साइड गावगाय थांनांगौ बिनि मिनिङा जाबाय जेब्लानोखि दालांफोर जागोन नै दालांनि गेजेराव जानाय बेबायदि लामा गेजेराव बेबायदि ओरै सलिड लाइनखौ होनाय नुगोन बिनि मिनिङा जाबाय नों मालायनि साइडथिं बारलानो मोना नोङो दालाङाव गावगाय साइड गावगाय थांनांगोन आरो ओरै थांग्रा आखिथिं थांग्रा इथिंबो फैग्रा इथिं गावगायनि साइडथिंनो फैदो मालायनि साइडथिं बारलानो मोना आरो नै बेनिखायनो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिदो आरो हामबायसै